दिनै जों दुखुनांथाव खौरां नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै रायजो राजा आरो सरकारि मन्त्रि मेलेमफोर बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों। दिनैहाय सिमेन्ट सापरि जार्मानबारियाव थानाय मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टाराव जोङो 2018 सनावनो गायसनदोंमोन बे हेल्थ सेन्टारखौ। नाथाय जोंनि मिथिनायाव दिनैसिम बहाय 12 घन्टासिमबो डिउटि होनो हानाय डक्टर गैया, नार्स गैया। बेजों लोगोसे बायदि बायदि थाखोनि कर्मसारिफोर गैया। बेनि थाखायनो दिनैहाय बे पाब्लिक हेल्थ सेन्टारा गायसनदोंब्लाबो बेखेवबावना जानानै दङ। दिनै बहाय माखासे इन्सट्रुमेन्ट नांगौ आरो जोङो दिनै मिथिनाय बायदिब्ला बहाय पारमानेन्ट डक्टर गैया, पारमानेन्ट फर ग्रेडनि साखरिबो कर्मसारिबो दिनैसिम थिसनना होआखै। बेजों लोगोसे बायदि बायदि स्टाफ नार्सफोर दंबावो, बेफोरखौबो दिनैसिम सरकारि बिथांमोना थिसननानै होआखै। नाथाय दिनै बहाय जोंनि नुनायाव जों एरियानि सुबुं हिसाबै जोङो दिनै मिथिदों, जों गेजेर गेजेर फैनानै जों नुफैयो जे जोंनियाव बहाय खमैबाबो माने सानफ्रोमबो 100 जनसो बेमारिफोर फैयो होननानै जों दिनैहाय बिथांफोरनिफ्रायबो जों नुफैदों आरो जों दिनैबो फैनानै नुबाय आरो गुबुन सानखालिबो जों फैनानै नुफैदों। दा जोंनो नांगौ बहाय पारमानेन्ट पाब्लिक हेल्थ सेन्टारखौ जों पारमानेन्ट जानायखौ लुबैयो। दा जोंनि बुंनांगौआ बेबो जे जोंनि बहाय नायल' जाल' गंसे मिनि हेल्थ स्टेडियाम हेल्थ सेन्टार होननानै जों बुंनांगोन। बे हेल्थ सेन्टारनि खाथि खालानो दिनै माने 40,000सो न'खरफ्रा बे हेल्थ सेन्टारनि गेजेरजोंनो माने बेमार नायजागासिनो दं होननानै जों बुंनांगोन। बेजों लोगोसे दिनै जोंनि खाथि खालानि मोनसेबो लामाया दिनै मोजां गैया। दिनै जोङो बहाय बे जार्मन बारिनि खाथि खाला दिनै उलुसापुरि थांनानै ओरैहाय राउन्ड कमलिया, ओरै लाम्बा सापरि, ओरै फाख्रिगुरि, बे लाम्बा सापरि फाख्रिगुरिनिफ्रायबो फैनानै दिनै बहाय बेरामि नायजाफैयो। आरो जों खोनादों ओरैहाय देगाबाम साइडनिफ्रायबो सन'वाल बिथांमोनाबो फैनानै जों बहाय नायफैयो होननानै खोनादों। मानोना बेयो जोंनि सिमेन्ट सापरि एरियानि मोनसे गिदिर हेल्थ सेन्टारमोन। जों मिथिनायाव बे 30 बेडेड हेल्थ सेन्टारमोन। नाथाय बिथांमोना दिनैहाय गायसनदोंब्लाबो सरकारा मोजां रोखोमै डक्टर नार्सफोर आरो इन्सट्रुमेन्टफोर होयैनि थाखाय बिथांमोना दिनैहाय फैनानै थांफिननो गोनां जायो। दिनै जों खावलायगोन जे सरकारा बे हेल्थ सेन्टाराव जेसेबांखि नांगौ मुवाफोर दङ बिथांमोना थाबैनो जोंनो होफैनांगौ, नङाब्ला जों दिनैहाय इयुनफोराव जोङो मास मोनसे मास मोननैनि उनावनो जोङो फरमेलि हांगार स्ट्राइक खालामनोबो गोनांबो जानोबो हागौ। ओंखायनो जोङो दिनैहाय जाय जाय बिथांमोना बेनि बिफाननि मन्त्रि एमएलएफोर साइस्थ' बिफाननि बिथांमोना जोंखौ नायफिनहरनांगौ। मानोना जों दिनै बिथांमोनखौ खावलायगोन आरो जों आरो खावलायबावगोन जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जे जोङो मिथिनायाव 100 जनजोल' 20 जनजोल' जोंनि बे हेल्थ सेन्टारा थांना थानाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना गासैबो जोंनि खाथि खालानि फार्मासिफोरनिफ्राय मुलिफोरखौ बा नायजाया जासेनो जोंनि बहायनो फैनानै जोंनि जा माने जेसेबां नांगौ बेखिनि बेमारिनि सुबुं अनजिमाखौ जों देखायनो हायोब्लासो जोङो मोजां रोखोमै नांगौ रोखोमै सरकारनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनो हागोन। ओंखायनो जोंनि रायजो राजा गासैबो हारसायानो जा, बर'आनो जा, मिसिङानो जा, गुबुन गुबुन कास्टनि सुबुंफोरानो जा, नोंथांमोनखौ खावलायनानै आं दिनैनि बे जा डिमान्ड बे डिमान्डखौ जोङो सरकारनिसिम नारसिनहरबाय। आरो जोङो मिथिनो नाजायोबा जों मिथिदों जे एमएलए बिथाङा बहाय गासिबो हाथ थागोन। मानोना जोंहा भुबन पेगु सारा बेखौ जोङो फैनानै थाबैनो भिजिट खालामफैनांगौ। आरो बहाय बिथाङा मोजां स्टेप लानांगौ होननानै जोङो बिथांखौ दिनै खावलायनाय थाबाय आरो रायजोनि जानानै बिथांखौ जोङो थाबैनो भिजिट खालामफैनो थाखाय दाबि दैखांनाय जाबाय। गोजोन्थों। চাপৰি যিটো আমাৰ গাঁৱলীয়া পৰিৱেশত আমাৰ যিখন আমাৰ চিকিৎসালয় আছে, সেই চিকিৎসালয়খনত আমি বহুত দিনৰ পৰা খুব মানে সংকটত ভুগি থকা নিচিনা হৈছে। কাৰণ আমাৰ এই চিকিৎসালয়খনত প্ৰায় 60-70 হাজাৰমান মিনিমাম সিমান জনসাধাৰণৰ ইয়াত চিকিৎসা কৰেহি। কিন্তু দুখৰ বিষয়ে 12 বজালৈকে অকল তেওঁলোকে চিকিৎসকসকল থাকে, ব্যৱস্থা আছে। তাৰ মই অলপ দিনৰ আগত এই ফাৰ্মাচিষ্টজনক আহি সুধিছিলোঁহি নিজেই। সোধাৰ পিছত তেওঁলোকে ক'লে যে আমাৰ 12 বজালৈকে ইয়াত ডিউটি। তেতিয়া মই নিজে অবাক হ'লোঁ। অবাক হোৱাৰ পিছত, কাৰণ কি আমাৰ বেমাৰ অকল 12 বজালৈকে হ'ব নেকি, 12 বজাৰ পিছত নহ'ব নেকি? কাৰণ 12 বজাৰ পিছত যদি আমাৰ কোনোবা এজন যদি বেমাৰ আজাৰ হয়, তেতিয়া আমি ইয়াৰ পৰা 40 কিলোমিটাৰ দূৰত জোনাই চিকিৎসালয় পঠাবলগীয়া হয়। নহ'লে এইফালে 35 কিলোমিটাৰ দূৰত আছে যিখন আমাৰ চিলাপথাৰ অসামৰিক চিকিৎসালয়, সেই তালৈ যাওঁতে আমাৰ বেমাৰী ইয়াৰ পৰা আধা তালৈকে যাওঁতে প্ৰায় কিছুমান মৃত্যুমুখত পৰিবলগীয়া হয়। এতিয়া আমাৰ এইডোখৰ ঠাইত যি এই গভৰ্ণমেণ্টে মেডিকেলৰ যি ব্যৱস্থা কৰিছিলে, সেই ব্যৱস্থাত আমি দেখিছোঁ কোৱাৰ্টাৰ 6-7টা কোৱাৰ্টাৰ আছে। তেওঁলোকে সেই কোৱাৰ্টাৰবিলাকত থকা দেখি আমি ভাবিছোঁ গভৰ্ণমেণ্ট এখন ভাল চিকিৎসালয় তেওঁলোকে পাতিছে বুলি আমি ভাবিছোঁ। জনসাধাৰণে খুব ধুনীয়াকৈ আমি আনন্দ উপভোগ কৰিছিলোঁ। কিন্তু এতিয়া আজি প্ৰায় 2 বছৰ পাৰ হৈ গ'ল, আজিলৈকে তেওঁলোকে সেই ব্যৱস্থাটো গ্ৰহণ কৰা নাই। সম্পূৰ্ণ মেডিকেলৰ ব্যৱস্থাটো, মানে যিটো আপোনাৰ ৰাতিপুৱাৰ পৰা সন্ধিয়ালৈকে বা দিনৰ দিনটো ব্যৱস্থা থাকিব লাগে চিকিৎসা সেৱা, সেই চিকিৎসা সেৱাটো তেওঁলোকে ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰা নাই। আমি বিধায়ক আৰু ধৰক MLA, MPৰ যোগেদি আমি ঊৰ্ধ্বতন কৰ্তৃপক্ষলৈ আমি জনাব বিচাৰিছোঁ, যাতে আমাৰ সেই জনসাধাৰণখিনিক আমাৰ এটা সম্পূৰ্ণ সুৰক্ষা প্ৰদান কৰিব লাগে তেওঁলোকে। যি আমাৰ বেমাৰৰ চিকিৎসাৰ ক্ষেত্ৰত ডক্টৰবিলাকক আৰু তাত এপইণ্টমেণ্ট কৰি আমাৰ সকলো ৰাইজকে নিশ্চিত কৰিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ। আৰু ইমানেই আপোনালোক হয়।